लाखा बेलायखौनो हामबाय पुइला सिगां हामबाय मारो जे जोंनि जत' एजेन्टा जालांनाय बदलनो बरं आसोक नायथ'खाय दिनै जा गेदारिं खायगा आसोक नायथ'खाय दिनै आनो रिसेपसन खायगा आमर बागै बनो बेलायखे पाइपलाय हामबाय दिनै प्रसाद बनो बेलायखे हामबाय बानो मालायका बेनि जे खाकुपुर आनो याफारका गेदेर गेदेर जों क्लुज खायफाव सालायगा सरखारका बिसि खोथाल' जत तिब्रासारावनो बेलायखायनो खाकुपुर याफारै रांसाकनि अजरानो याफारै जतनो खुलुमा ते हामबाय याफारो ते रिक्सा ते अटो अबंका सिनि पूरा सोशल सिस्टम ने कैसा बैकबोन जाओ अमो करे हिकै पूरा सिस्टम बंद होई थाङो अमो सारा जों पूरा सोशल सिस्टम न कानेक्टिविटी खालामबाय इखौ आमनि बागैनो इ रिक्सा अटो आमका पूरा सोशल सिस्टम न कानेक्टिविटी नि मेन इम्पोर्टेंट रोल हिकै देश दुनिया सिस्टम न सोलायनो हिकै नरमनि जे गत नाहारमोन दमा नांबाय दुनियानो सिस्टम न बेबार जागा न प्रोटेक्शन न बागै सिनि अटो रिक्सा इ रिक्सा आबो जत मेन गत जोंगाबन बागै सिनि नाहारमो सिनि चालावनाय र ते तिरपा हासेव जत चालावनाय र जतनो तिब्रासा फानसखाय गोरोंगै दिनैनि सिमि सारा तिरपा जत अटो चालावनाय ने कायसा तिरपा स्टेट भेहिकल्स ऑर्गेनाइज आबो तिब्रासा थानजानि बुखाखै कैसा ऑर्गेनाइजेशन दङ आबोनि कायथाम बेदाक दङ कैसा का प्राइवेट कार्स कैसा का गारि मालुम अटो ते हिगे अटो रिक्सा नि कैसा यूनियन दङ सारा तिरफ्राव हिगे आं वानसुगो खाख्लायो ते तिरफ्राहानि बरफ वानसुगो एडीसी खुमलंग आमजा कैसा इम्पोर्टेंट पार्ट तिरफ्राहानि कैसा इम्पोर्टेंट पार्ट जे कोनो इम्पोर्टेंट सामु ओ एरिया व नंगो हिगे आबन बागैनो इनिनिसिम जों डिक्लार खायो जे तिब्रासानि जतनि सोलाय अफिस गत तिब्रासानि हाबानक तिब्रा स्टेट मोटर्स एंड भेहिकल्स ऑर्गेनाइजेशन हाबानक नरंनि अर नंनाय ते नरं अर मिनिमाम 20 जना एमप्लॉय नरंनि बिथिंखै ग्रेड दोंनाय जारा बीएमए पास खायजाग जे अबनो पूरा सिस्टेम न दैदुलान बागै इगाय तिनि अर सबाय माने बिसि खोथाल' जों একটা फ्रुटफुल 2025 तिरफ्राहानो कैसे चेंजिंग तो बनाने वान सुमुं तुई आं फाइमाने तिरफ्राहा 70 बছर मुंसांलिया कारण आरो कोनो सिस्टेम करे जोंनो तै दुलजांमान करे तिरफ्राहा तिनि जरातै जे चलित माने जे सिस्टेम आबो सिनि बरकनो सिनि दफानो मोथांनान बागैया आबो जोंनो सकोमनान बागै टोटाली सिस्टेम सामजां माने आबोनि बागैनो आरोनि जों तेरे कागै सिनि तिब्रासा जों माइ जों नाहार लाइमोन बिसिंकै नायखौ लाइमोन बिसिंकै जों तिरफ्राहाव 2025 नि सिमि गोटाल बाबे चेंजिं तो बनान बागै जों दिनै अर बिसि गोटालनि कायसा हामजाक लाइमानि मा लाइमानि मारिनि कायसा कुथुम लाइमो अर सिनि बबाग्रानि मांथंग ताबो जों सिनि बबाग्रा मांथंग खुलुमबै सिनि बुसखां नाहार मनो जेंलायनाय गासो नंथं जत तिब्राहासनि नखरावनो भयो लोगो जतन थांखानि बागै रेडि दंबाय Nabade Pangode.